그날 잡아. राम कुमार जी, नमस्ते नमस्ते। किकी असमी नागा, नमस्ते नमस्ते। मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद। गुड मॉर्निंग। प्लीज़ लाइक दीजिए मेरी तरफ से। किकी असमी नागा, मेरी तरफ से नमस्कार। टाटा। अभी अभी आया, अभी छोड़ के ही जा रहे हैं। इतना जल्दी क्या हुआ?
시끄러워. फैमाल मिजिं बुकनि नामानो मामोन? फैमाल मिजिंनि गाइसमोन। बुकनि नामानो फैमाल मिजिं। बेखौनो नोंथांमोननो एसे फरायना खोन्थानोसै। सुखुस्रिनि महरा बारसे गलाब बिबार बायदि गुफुर जारौरौ जोबोद नायनो समायना। बिनि देहाया गोजौ गिदिर राफोद स्लिम स्लिम, मेगन बेस्रां स्रां, खावलाय फावदुद एसे लावज्रिद मोखांनि जखायै गन्थङाबो नारेंसु बायदि गोलाव। आरोबाव बायलेंलें जारौ गुस्थि, रिजि रिजि गोजां गोजां हाथाइ, रोजां जागोन। मिनियोब्ला अनथावथाव साबसिन समायनासिन नुयो। ओरैबायदि माने मोजां आरोखि। बिनि देरस्रां मेगननि गोजौआव थानाय जरासे गोसोम मुसुगुरा बिनि फुरसबसब मोखांखौ बांसिन समायहोसिनदों। बालेंलें जरासे गुस्थि खनानि एसे गाहायाव आखि बाहागोथिं गोसोम गाबनि दाब्ले सबायबिमा दङ। दुखु गैयै मोखाङाव बिनि महरनिनो नायथाव गहेना, खानाइ रोजा, जानजि सिमोल थुबजा फुरसब बारा मोजां नङालै। मा? हा? माखौ? मामोन? आं दोनखाबाय माथो। दंखायो। नोंनि माबानाया नै
दंफां गायनाया गेवनो रोङै देवलें आदा मा सना आदा मा सना बै नुहुरनाय गंगार हाजोनिफ्राय बोहैबोनाय गोथां गाबनि दैया एसेबां जिरि जिरि समायना महर बोहैलांदों जानो हागौ लैथो बिमानि बिखायावनो लायनो थाहैगोन आदा हनै बै अख्रां सायाव थानाय जोमै राजाया सोरनो दि मा खौरां फोरमायहैदों मिथिस' हाया बेबायदि गोजोन गोथार समावबो आंहा मानो रंजानो गोसो जाया नाथाय आदा आं गोसोखौ मानो दरसि मोनो मानो आदा अह नों मिथिया होमबा सना जों गोसोखौ मानो दरसिसि मोनो आरो मानसिनि जिउआव बेफोरो मानो फैयो खोनासं सना बे मायाथिलि बुहुमाव सुबुङा जोनोम लायो आरो रंजानाय बाजानाय गाबनाय मिनिनाय दुखु दाहा लानानै दान्दिसे थायो आरो सम जाब्ला हारसिङै थैना ब्लद थाङो दिनै नोंबो बिदिनो बुहुमाव जोनोम लानाय देरबाय लावबाय आरो जुरिबाय गेलेनो बे मायाथिलिनि मुवाजों जायनि थाखाय दिनै बे समखौ मोनफैबाय नोंथ' दा गोरलै गथ' नंला नाथाय सना दुखु दाहा खैफोद आफोदा बयहाबो जायो मानसिया जेब्ला गावनि गोसोखौनो उन्दै खालामो अब्लानो दुखुआ फैयो सना नाथाय आदा मा नाथायबाव सना नाथाय बे गोजौ अख्रां सायाव थानाय गावदां अखाफोरखौ आं गां गैयै सोलेर मोनहै हागोन दा आंनि गोसोनि साननायखौ फोरमायहैनो खिन्थाहैनो माब्लाबा हागोन दा थोद जाम्बि बेफोरखौ मा सानलाबायदों आंखि नोंखौ गोरोन्थि बुंफ्लांबाय बुंस' हाया बुङाखै आदा नों आंखौ जेबो सहाय हायै राव बुंफेराखै नाथाय आदा माथो आरोबाव नाथाय जाबाय गमा आदै फोजोरसार बर' लिरनाय गांसे नायजाबनि रावा थारैनो मोगथांनि थाखाय
जाथाय आरो सैथो बे नायजाबाव लिरदों। गोजौनि हाजोखौ समायना नुनानै मोननो हास्थायब्लाबो हाफा मुवासो जागोन। आरो आंबो दिनैहाय बिब्दिनो नोंखौ मोननो हास्थायना दाउखा दन्दा बायदि गोसोम जोमैखौसो खोबसिन जानांबाय। जायनि थाखायनो आंनि हावरिया जिउआ रुगुं गैयै लैथोआव सानस्रियो। लटास लाइकजों खुलुमबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। आं नैबे फैमाल बिजोंखौनो दसे ओरैनो फरायलाबायदों आरोखि नोंसोरनो एसे खोनासंहोनो दै। ओमफ्राय खबर सबरफ्रा बोरैहाय एसे खोन्थाहरदो। आं मैया 1K कमप्लिट खालामनो हाबाय। बोरैबा 1K कमप्लिट खालामनो हाबाय। बेनिफ्राय दा आंनो वाच टाइमनिसो गोनांथि जानानै दङ। गासैहाय आंनो 400सो नांबावगौ दाबो। वाच टाइमा 400 नांबावथारगौ आरो आंनो दा वाच टाइमा। ओंखायनो दसे बिदि होथ'बाय थानांसिगोन। बेनिफ्राय बेखौ फोजोबनो हायोबासो आङो सान्ति जासिगोन आरोखि। मोनसे मनिटाइस खालामनो हासिगोन। माथो खालामबावनो बिदिनो साननैसोबाबो बिदिनो लाइभआव फैनानै एसेबाबो थाबाय थानांसिगोन। उफाय गैला। सम गैयाब्लाबो सम दिहुनबाय आं बे फुङाव दसेब्लाबो बिदिनो फुं समाव होबाय थाथोंसै आरो खालामनो हागोन ना हाया नायनोसै। आंथ' सानदों बे 15 दिनसोआवनो हागोन नामा होननानै नायनोसै जिखुनु जाया समबो दंखायोथ'। ओंखायनो लासैबाबो थांबाय थानोसै नङासै। बेनिफ्राय आंना बबेसिम सहैखोमोनथाय लेखा फरायनायाबो। हानायखौनो आंबो लाबाय थादों। हाथारनांगोन हायाबा बोरै जानो। एसेबां खस्थ' खालामखांनायनि उनाव जुदि हाया होनब्लाथ' जाथारनाय नङा। ओमफ्राय नोंना बेसेबांसो दावखोखो? दे फरायफिनदो आगै। फरायफिनसै दे होमब्ला जानोसै। आदा नोंनि सेराव आंबो फंसे राव सोरदि माब्रै मोजां मोनग्रोलायो फोरमायग्रोलायो आं मिथिस' हाया। अब्ला आं नोंनिसिम मोजां मोननायखौ फरायना लादोंमोन। आंना मनिटाइज जाबाय। दे थेंक इउ कंग्रेसुलेसन आंनिफ्रायबो। बेसे गोबाव जाखोथाय आंबो बारा मिथिजोबलाय लाङासै। बेसे गोबाव जाखो मनिटाइज जानाया? फोरमायना लादोंमोन आरो नोंखौनो गिबि मोजां मोनदोंमोन। हां खनसेयैनो बुङो मन्जुआ। राजु आरो मन्जु आथा नांदों आंबो आरो एसे गोबाव नांदों ने? बोसोरसे नांलायासै दा? आंबो दा नैबे माबायोबा 6 मान्थसोआवनो कमप्लिट खालामनो हासिगोन आरो जुदि हायोब्ला नैबे 6 मान्थसआवनो आङो कमप्लिट खालामनो हागोन आरो। गैया ब्रेकफास्ट जेबो खालामथ'वाखै दाबो। ब्रेकफास्ट जानाय नङा जोंना डाइरेक्ट ओंखामसो जाखायो। डाइरेक्ट ओंखाम जाबाय ओंखारलांखायो आरो आं माने
ओंखाम जाबाय ओमफ्राय गथ'फ्राबो दा नै कलेज दङ जानोसै ओमफ्राय कलेजाव थांसिगोन गथ'फ्राबो सासेयाथ' देग्लाय माबा डिग्रियाव फरायगोन ओरैनो लाइनावबो होनानै दोनदों जुदि डिग्रि लाइनाव जुदि मोजां जायो लाइनाव फरायहैसिगोन जुदि लाइनाव मोनाबाथ' डिग्रि फरायसिगोन आरोखि अब्लाबो दा दिनै माबा होगोन मा होनो मेरिट लिस्ट ओंखारगोन आरो दिनै ओमफ्राय मा एडमिसना गाबोन समफोरसो जागोन नामा दा गथ'आ बेयाव थांसिगोन आंबो फिसालाखौ लांसिगोन कलेजाव दोनहैनोसै दसे उनाव ओमफ्राय संग्राया नै आंना दे होनबा दे होनबा बिबायसो लिंनोसै आं दे नोंना मा हौवासा ना हिनजावसा आंना सानैबो दङ हौवासाबो दङ हिनजावसाबो दङ सानैबो दंखायो आंनोसो हरगोन ना आंनिखौ नों लागोन दे बुं आंना सानैबो दङ खिन्थु आयौ ना जाया आइदै गावनो गिगुलायो नै आंनाथ' अलरेडि एकदमबारे जेबो नङा गिगुलायो थैगोनलै नोंहाबो सानै दं ने ओमफ्राय मा फरायखो मा फरायो दा गथ'फ्रा हौवासा हिनजावसा साबेसे दे एसे खोन्थाहरलायदो बेखौनो रायज्लायनोसै आरो नामा संसार जानायावलाय माथो दं नङासै नोंहा हौवासा हिनजावसा साबेसे आरो मा फरायो बबाव फरायो बुंना लाखा बियाय लेंजायो ना लेंजाया लेंजायो लेंजायो मोननाय मोनैया बेलेग खोथा लेंजागोन जेबो नङा लेंनाया माथो गिदिर खोथा बेलाय मोननाय मोनैयासो दा लांग्रायाबा लांगोना लाङा लाबोग्रायाबा लाबोना लाबोआ बिसो खोथाया गावबा गाव मोरजिसो जायोना आजिखालिनिखौ माथो होनबावनो बिमा बिफा बुंनायखौथ' जाखाया नालाय नङा होमबा गावसिनि आराम मोननाय बियाय सना दिनैनिफ्राय दे जागोन दे बियायखौनो लिंदो दे नोंहा बियानिसो ना बियायसो नोङो दे नोङो बियायसो ना बियानि नों बेखौ बुंबावदो आं दा नोंखौ बियानिसो होनांगोन ना बियायसो होनांगोन आं दा दिनै फार्स्ट टाइम दै आङो बिदि लेंफेरनाया दिनैसो फार्स्ट टाइम आंखौ बियानि होनदो थेंकिउ दे बियानि दे खोन्थायासै नोंहा नै नोंना बेसेबां फरायखो मायाव फरायदों हौवासाया मायाव फरायदों बा हिनजावसाया मायाव फरायदों एसे खोन्थादो दे बियानि माथो आंबो एसे खोनासंनो लुगैयोना
होनोब्ला आरो र' बेहाय थाथ' आथा नादों ब्रेकफास्टनि ए ओंखाम जाया होमबा फुङाव ओंखाम जाया नामा फुङाव ओंखाम जाया नामा आंनाथ' फुङाव जाखांबाथाय आरो सिन्था गैला एकदम फुङाव जाबाय हरनि 9टा 10टायावसो फैबाय जाबाय आरो जाया बियो नंमारगौ आंहाले फुङावनो नांगौ फुङाव माने गथ'फोरजों समान समान आरो आंना आं दै जाखांबाय ओंखारलांखाबायबो ना पात्ता ओइ बियाय सना सोमोन्दै बेनो थाबाय होनबा दे जाबाय दे आंबो मानिबाय दा जोंना दे जाबाय दे माथो जाखो लिंनायालाय माथो जाखो सोमोन्दोसो थानांगौ दा मोनसे मानसिनि जिबनावलाय आरो माथो दं सोमोन्दो थाथारनांगोन ना सोमोन्दो थायाबा बोरै जागोन आङो सल'बाथाखौ एसे कंग्रेसुलेसन होग्रा रावबो गैया बेहाय जोंखौ गैयालै रावबो गैया ओरैनो सिसि केमेरा बायदि नेनानैसो दंबा थायो सिसि केमेरा बायदिसो कंग्रेसुलेसन होग्राथ' थायोबा एसे मोजां मोनगौमोन लायो माब्लाबा मोना बे आं नाजागासिनो दं माब्ला हायो सासे साख्रि नांगौमोन ना औलै साख्रि नांथारगौमोन साख्रि थायोबा एसे साबसिन जायोमोन आरो लेखा फराथ' गैयाब्लाबो खमसे खमथ' दे आं साख्रि थाबाय होनग्रा थायोबा एसे साबसिन जागौमोन आरो होमबा जोंबो जोंनि माबाया थासिगोन आरो नङा होमबा मिनिलाय गावासो दे बेहाय फरायदो आं मावनो दे जागोन दे जेबो नङा गोदोनिखौ गोसोखांलायनाय जादों आरो मदद जांगिला सासे सिख्ला फिसा हौवा
अब्लाबो राजुआ बिमा बिफाखौ जेबो खेर खेराया। अराय सम राजुनि मन्जुनि हायना गोनां महरखौ लानानै बायदि सनानि सिमां सुजुयो। जायनि अननाय मोजां मोननायखौ गोरबो बिखायाव बोजबना लानानै अराय थैस' थांसुनि रादाय खानाय बिखौ राजुआ मालाय हरखाबै बावनो हाबावगोन दाबि? हाया थारैनो हानाय नङा। हाखाथारा। जाय सुबुङा मोजां मोनलायनायनि दाहाराव गोजावफेरदों बिसो मिथिगौ मोजां मोनलायनाया मा जिराद। ओरैसै बाय बाय होबाय दे, थेंक इउ, गोजोननाय थाबाय। बिदिनो बिसोर सानैनि मोजां मोनलायनाया अराय समनि थाखाय गेवनो रोङै देवलेंजों खाथाब जायो। बिसोरो सम मोनोब्लानो थोरिबारि गामिनि खरफोथा दैसानि अन्थाइ थाफायाव सानैजों स्रें जजाबलायनानै गोसो सिंनि सुखु दुखुनि खोथाफोरखौ सावरायलायो। सानसे बिदिनो बिसोर सानैजों बै दैसानि अन्थाइ थाफायाव स्रेङै जबाय रायज्लायहैदों। अब्ला जारौ साना गावनि सानफ्रोमबो रानखानाय रुटिन बायदि समखौ मथै मोनासि जाबायमोन। बुहुमनिफ्राय बिदाय लाहांहां जाबायमोन। लोगोसेयैनो दाउमा दाउसाफोराबो गावबा गावनि बासा फारसे माफा माफायै बिरनो फिनबायमोन। आदा, नों आंखौ गाज्रि मोनबायब्ला फंसे बाथ्रा बुंदो सानदोंमोन, बुंजागोन नामा आदा? ओरैसै मा खोथा बिलाय एफा गोब्राबलाय? बुंना सना, आं नोंखौ जेबो साना। नै आदा, बुंब्लाबो फोजोब हाया आंनि बुंनांगौ बाथ्राखौ। सोर गसाइयादि आंखौ सोरजिखो, मानो सोरजिखो, आं जिउआव मानो फैयो? अराय सम दुखु आरो हांमा गुथाल। जेब्ला आं गावखौनो गाव थार मोना। सना मन्जु, नों मानो नङासै? नों सानो नङासै बे बुहुमा सोरनिबानि थाखाय सुखु आरो सोरनिबानि थाखाय दुखु? नाथाय बे नङा रजे। थाथ'नाय गैयै बिदिन्थानि गेलेहोनायाव संसाराव मानसिया दुखु दाहा, गाबनाय मिनिनाय, रंजानाय बाजानाय, जेननाय देरहानाय आरो सुखु दुखुआ बायदिजों गेलेयो। गोबां जायो। नंगौ सना, सुबुङा अरायबो सुखुखौ नागिरो। नाथाय बेखौ मोननानैसो गोब्राब। मानोना दुखुनिफ्राय सुखुआ फैयो आरो खोमसिनिफ्रायसो स्रां जाबोयो बे बुहुमा। बेखायनो जों सुबुं माहारिया नंखाय जिंसिखौ बोस्रांनो गिना बे समाव बुहुमनिफ्राय थाबैनो आनज्रायलांफिननाया मोजां नङा। मानोना जम राजाया जोंखौ सोंखारिगोन, रागा जोंगोन आरो साजा होगोन। आदा, थेवबोदि आं बोदोर जानांदों दानि बे माया गोनां बुहुमखौ सुबुंनि गोसोआ मा? बिसोरनि गोसोआ
दाजाथों बायदि दाजाथोंबा माजों अन्थाइजों ना मुथासे बालाजों मन्जु दिनैनि बे जोनोम निजोम मोनाबिलिनि समाव नोंनि फेन्दा सायावनो गोलांना दङ आरो आइ आफानि हेंथाखौ नेवसिनानैब्लाबो नों साखाथियाव थानो मोनब्ला गोसो आंनि गोजोन मोना बिनि अननाय मोजां मोननायखौबो फोथायनो गोब्राब मोनो नामा समाव फोथाया आदा नोंखौ फोथायाब्ला सोरखौ फोथायबावगोन सोरखौ लानानै रंजानो गोजोननो गोसोनि साननायखौ सोरनो फोरमायनो आरो सोरखौ लानानै गोजोनै थांनानै थानो हानो आंबो नोंखौ बावनो हाया आदा बे जोनोमाव नोंखौ बावनानै थाङोब्ला आंनि जिउआ दुखुनि अनगा गोजोननि मोखां आरो दान खोमसिया अनगा सोरां मोनसेबो थानाय नङा आंनि जिउआव नाथाय आदा नों जुदि आंखौ नेवसियोब्ला अब्ला आंनि थाखाय बै मोनाबिलिनि समा आंनि मोजां मोनलायनायनि दिन्थिगासे जारिमिनखौ गोसोखांना मेगनाव मोदै ज्राम ज्राम सम जागोन गाबो बुं आदा नों आंखौ खेबस' खालाममाराथ' मन्जुनि रावा गाबदों सना गुरै गारांजों नों आंखौ नों आंखौ धोरफिनि रजे नों जिंगा दासि आं सानो असे फिसाया जेसेबां दुथां लम्पट बांसनिया जाया मानो फिसाया अरायबो फिसायानो रावबो नङा होनना गोथै हाखराव गारहैनो लुबैया बेखायनो नोंनि सेराव फंसे आरज जाहाथे नों आंनो नोंनि गोथार अननायखौल' लुफावना होयो आरो नों आंखौ अराय सम हास्थायबाय थायो आदा जाबाय आदा हनै सान दान खोमसि हाथरखि हरा सोरां फैसालिनि बुहुमखौ गावनि जाहाबनाय खोमसि महरखौ मनग्लाबबाय फैबाय दावमा दावसाफोराबो आंगो गावबा गावनि अनजालिनि उन्दुस्रि जोब्बाय जोंबो थांदिनि बे गाथोनखौ नागारना जों गावबा गावनि न'सिम थांदो बिदिब्ला सना आगान सुरदो सानैबो स्रें थाबायलांनायाव फारसे आगान सुरलाङो ठीक बा प्रबित आरो बिमा खान्थि बसुमतारी न'खराव प्रबित बसुमतारीया जोनोम जायो थुनलाइ मोजां मोनग्रा बसुमतारीया गोजौ फरायसालियाव फरायनाय समनिफ्रायनो खन्थाइ रायथाइ सुंद' सल' लिरबोगासिनो दं बिथाङा 2008 मायथाइयाव BA आनजादखौ गंगाधर ब्रह्म कलेजनिफ्राय उथ्रिसारनानै गुवाहाटि मुलुगसोलोंसालियाव 2010 मायथाइयाव MA आनजादखौबो उथ्रिसारो मख'जायोदि थांनाय 2010 मायथाइयाव बिथाङा मानाव गेदेर गबिन्द्र नार्जारिया बर' राव सोलायनाय बिलाइनि कपिनाथ
बिजाबखौ फोसावनायनि बिबान लाना दिहुनो। बेजों लोगोसेनो मिथिहोनाय बायदिब्ला थाबैनो बिथांनि खामग्लि होनाय गोसो सल'मा बिजाबा ओंखारनाय लामायाव मेंबाय आंबो बिदिबा। थेंगोना मास्टारनि बायग्रेबनाय न'खर। नै दावहारु बिमा दिनैबो फैयाखिसै नामा फिसा हौवाया? गैया माथो नुजाफैयासै। साना हरैहाय मोनाफिननोसैसो माथो बाबु बिफा। बेखौनोथ' साननांगौ जाबायलै बिमा। मालाय गावजों लोगोसे थांफानायफ्राबो सफैजोब्बायमोन। जोंहा फिसायासो मा जाहैखो, मा बेरखो? उदालगुरियाव आर्मिनि इन्टारभिउ हैनो थांनाय दावहारुआ सप्ता मोननैयानो बारलांबाय। थेवब्लाबो मानोदि दिनैसिमबो गिदिंबोफिनाखिसै रावबो खिन्थानो रोङा। बाथ्राखौ साननानै बिमा थुनलाइस्रि आरो बिफा थेंगोना मास्टारासो जिंगासिनांगौ जाबाय। मानोना बिसोरहा दावहारुनि अनगायै गुबुन सासेबाव फिसा गैया। थेंक इउ। बेनिखायनो दावहारुआबो बिसोरनि बिफानि सासेल' नायल' जाल' फिसा हौवा। ओरैनोबाबो बिखौ दसे मोखां नुवाब्लानो बिसोरहा थेंगोना गामिनि एम इ स्कुलनि फोरोंगिरिब्लाबो सासे गुन गोनां ग्रेजुवेट मास्टार। दिनैसिम फोरोंगिरिनि हाबा मावना न'खर आरो समाजखौनो मोजाङैनो सामलायबोदों। जेब्ला 1978 मायथाइयाव उदां बड'लेण्डनि थाखाय सोमावसारजेनो अब्लानो बिनि फोरोंगिरि साख्रियाबो खाफाल गोनाङै गेजेर फरायसालियाव थिसनजायो। दिनैनिफ्राय बिसि आरो फिसा सानैखौ लानानै रुजु रुमु रायजो जाबोगासिनो दंमोन। बिनि उनाव बर'फ्रा जेब्ला गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारनानै 1993 मायथाइयाव BSc आरो लाबोयो, नाथाय बियो सा ससेयावनो थमस्र' बायस'ना थाङो आरो फिन गोदानैसो जुरिफिननांबावो। 2003 मायथाइयाव BTAD खौ दाफुंनो हाबावो। बर'नि बेफोर आलादा सुक्तिखौ मोनफुंनायाव थेंगोना मास्टारनि गोहोमाखौबो
एसेबो एसेल' नङामोन। बियो बर' फरायसा आफादनि मावथिफोरजों लोगोसे बेफोर हाबायाव बाहागो लाहैदोंमोन आरो गामि गामि हाबाफारि बाव हाबनानै बाथौसालि, फरायसालि, समाजखान्थिखौ फोसावनायाव आरो गेरेमसा माहारि दाफुंनायाव नांथाबनानै थायोमोन। आलादा रायजोनि सिमांखौ बियो अरायबो नुयोमोन। बबेखानि गावनि नखर आरो गथ' फिसाखौबो गोरों मानसि खालामनायनि मिजिं दङमोन बिहा। बेखायनोथ' अन्थाव बाथाव सासेल' फिसाज्ला दावहारुखौ जेब्लाबो बुङोमोन, बर'फोरा बड'लेण्डखौ सानसेब्लाबो मोनथारगोन। बिनि जारिमिनखौ बुरखांनाय, बर' हारिखौ फोजाखांनाय आरो गावनि मोनथायखौ आखायाव लाबोफिननायनि बिबाना नोंसिनियावनो दङ। नोंसोर रोंखा राखा जानांगोन फिसा। दा समाव नोंसोर मोजां गुनि गियानि जानानै मोजाङै फरायनानै IAS, IPS जानांगोन। हादोरनि नोंसोर सामलायनांगोन। हादोरखौ नोंसोरनो सामलायनांगोन। मानोना बाथ्रायावनो दंखायो, दिनैनि नोगोरारिया गाबोननि खुंगिरि। नाथाय फिसाज्ला दावहारुवा फरायनायाव गोसो गैया, जायनि थाखाय थांनाय बोसोराव HS जोबथा आनजादाव खांग्रानानै आर्मिनि इन्टारभिउ होनो थांना उदालगुरिसिम थांदोंमोन आरो बेवहायबो उथ्रिनो हायैनि दिखारजों गुवाहाटियावसो गिदिंनानै दिनै हरनि 7 रिंगायावसो न'सिम मोनफैबाय। हाबाब फिसा दावहारु, इन्टारभिउ होनो थांनाया मा जाबोखो फिसा? एसेबां हराव दासो सफैबाय नों? बिफाया हाखु दाखु सोंबाय। मा खालामनो आफा, आखायाव रां थाखानायमोनबा सासे अफिसारा आंनो साख्रि एडभार्टाइजमेन्टखौ हरखानो नागिरदोंमोन। नंगौ नामा फिसा? हा, रांखौलाय बेसेबांथो बिदोंमोन फिसा? 2 लाख आफा। आंनो साख्रिखौ नांथारगोन आफा। थाबैनो रांखौ जमा खालामनायनि राहा लादो। अफिसार सारा हप्तासेनि सम होबावदों आंनो। बे हप्तासेनि गेजेरावनो रां नांथारगोन आफा। दावहारु, बाथ्राखौ बुंस्लाबनो मोनजोबाखिसै। नङाब्ला मा फिसा? बिमाखौ गोरबो गावनाय राव। नङाब्ला बे न'आव आं थानाय नङा आयै। दावहारुवा बाथ्राखौ बुंनानै रुम सिङाव ब्लद ओंखारलाङो। दानियाबो बिमा थुनलाइसो आरो बिफानि थेंगोनाया फिसाखौ साख्रिनि बाथ्रा। फकिरा ओहो खमायफिनाखै दे। खमायबाथ' एसे जारलायानो जागोन। खमायथ'नाय नंला नामा? थेवब्लाबो एसे लाबावनांगोन बेलेगनिफ्रायबाबो एसेबाबो आरो। होमबाना एसे माबाया रिक्सआ खम जायो, नङा होमबा? बे आइटिनि माबाफ्रा माबानोसै र', बिदिनो दाहाय लाइभफ्राव थांबावनानै एसे लाहैबावनोसैलाय। सोरनावबा लाइभआव थांबावनोसै। आंना नै वाच टाइमा माबा नांबावथारगौलै आंनो 400 नांबावथारगौ। 400। बे 400खौ 15 दिनसोआव हागोन ना हाया? दे मास मोनसेखौनो लाबावबाय आं
जेबो नङा बे लासै लासै दावखोयोना ओंखायनो लासै दावखोलांसै मा होनो टपिकआ थेंगोना मासानि खमायथ'वाखैमोन खमायनायालाय नै आं ओरैनो सल' बाथासो फरायगासिनो दं ओरैनो टाइम पास फरायनायबो जाया नालाय बेजोंनो ओरैनो टाइम पास खालामथ'बाय आरो 2 लाख रांखौ बहा मोनब्रबगोन साननानै जिंगासिनांगौ जाबाय जेसेबांब्लाबो फिसाखौ अननाया बिमाफोरनावसो बांसिन थायो जायनि जाहोनाव सासेल' फिसाज्लाखौ गोमाजानो गिनानै हाजासे दुखुजों गाबनानै लोमजाज्रोम मोनलायो अखानायै फिसाज्लाया दावहारु बिफानि सिगाङाव बुंना होबाय रांखौ थाबैनो बुथुम खालामदो आफा गासैबो राङा जमा जायोब्ला आंखौ लिंहर आं दाबसेयाव थांनोसै नङा फिसा नों गुबुनाव दाथां गाबोननिफ्राय नोंनि जेसेबां रां नांगौ बेखौ नागिरनायनि राहा लानाय जाथोंसै फिसा नै फिसा नोमायाबो दिनै नोंखौ साननानैनो लोमजास्रोलायबाय बिफा थेंगोनाया फिसाखौ हास्थायनायखौ सुफुंनो नागिरनाया फिसाज्ला दावहारुआबो न'आवनो थाफिननायसै थेंगोनाहा न'खराव साथामल' सुबुंनि गंसे न'खरब्लाबो जानाय लोंनाय गाननाय जोमनाय लोमनो थोयोब्लाबो जेसेबां बुरजा रां थिखानानै होनाय बे गैया खौनो बुंजायो बबेखानि मोला बय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय जोबोर साबायखर गोजोननाय थादों आं दसे लेखाफोरसो फरायलागासिनो दङ रावबो फैयैखाय आरोखि ओमफ्राय बोरै नोंहा खबर सबरफ्रा बेनिफ्राय अखाफोर हादों नामा नोंसिनिथिं मोननै मोनथाम कुइसन होबाय आं नोंखौ आङो मैया आंना मैया 1K कमप्लिट खालामनो हाबाय 1K कमप्लिट खालामनो हाबाय आं मैया बोरैबा बेनिफ्राय नैबे टुकिरामनि अननायाव लास्टाव बियो 6 बुना होबाय एकदमबारे 6 बुना होनानै आङो मैया 1K खौ कमप्लिट खालामनो हाबाय लोगोसे दा आंहा WT माबा नांबावगौ जाहैदों आरो 400 नांबावगौ 400 नांबावथारगौ WT ओंखायनो दा लाइभआव दंबाय थायो नोंसोरजों एसे रायलायनो थाखाय आरो बेनिफ्राय खबर सबरफोरखौ एसे खोन्थाहरदो दे अननानै
दे खोन्थाहरदो माथो कमेन्टबो हरा माबो हरा बोरै जाखो? ओमफ्राय मा जाखो? बिनि उनाव फिसाज्ला दावहारुवा गावखौ लानानै न'निफ्राय बिनि उनाव फिसाज्ला दावहारुवा रांखौ लानानै न'निफ्राय ओंखारलांबाय। जौ आरो ओंखाम जै बियो ओंखारलांबाय बे दिननिफ्रायनो बियो न'नि बिमा बिफानो एबा लोगोफोरनो जेबो खौरां हराखिसै। बिनिफ्राय 15 दिनसोनि उनावसो बिफाया फिसाजोखौ लाइजाम गांसे मोनबाय। लाइजामखौ मोननानै बिमा बिफाया फरायनो हांखुर जादोंमोन। मा होनबावखो? उनावसो बिमा बिफाया लाइजामखौ फरायनो हांखुर जादोंमोन। गावसिनि फिसाज्लाया साख्रिनि सोमोन्दै मा लिरहरदों। नाथाय जोमै गैयालासेनो सार अन्थाइ बायदि खोरोमनानै बिसोरनि खर'आव खोथाखौ रायथिनोबो जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव जाबाय आरो बिसोरनि दुखुनि संसाराव अर नांजेनबाय। मानोना दहायसो फिअना गांसे लेफाफा होनानै थांबावबाय जेराव लिरनाय दंमोन, गावनि फिसाज्लाया दावहारुवा सोरनिबा फिसाजो आलारिखौ खावना लांखारनानै बिजिरसालियाव मोनसे गेदेर बिसार हनकि गुड मर्निं आंनि लाइभ स्ट्रिमाव दसे नुजाथिफैनायनि थाखाय जोबोद साबायखर। आङो नै मा फरायदोंना नैबे फैमाल मिजिं माने साहा लोंखांबाय नामा? गैया, साहा लोंनाय जोंना माबा बारा हुदा गैया। नोमबाजैयासो एसे लोङो बियो, आं लोङानो होनजायो। लोङाखौनो होनजायो आरोखि। दाहाय जेनेबा लोगोफोरजों दखानाव थांबा एसे एनै लोंनाय जागोन। ओरैनोथ' गैया, लोंनाय जाया आं। साहा लोंनाया एसे खमसो आं माने लोङाखौनो होननाय बायदि। लोङो लोंनाया, खिन्थु जेनेबा बिदि फुङाव लोंग्रोआ आं। फुङाव आङो दैसो लोङो। साहा लोंबाथाय बिराद गेस जानाय मोनलै आं, ओंखायनो लोंनो बायो। आरो लोंनाय हुदा गैयाना, बेनिफ्राय आरो जेबो नङा, गावबा गावनि मोनसे हुदा नङासै। आङो मैया 1K कमप्लिट खालामनो हाबाय। नै जोंहाबो थफिरामनि अननायाव थफिरामा एसे अनहरबाय आंखौ मैया। थफिरामा एसे सोहरनानै होबाय गावनि आइडिजों। ओमफ्राय 1K खालामनो हाबाय आरो। बेनिफ्राय खोथाया जाहैबाय दा आंहा माबायासो कमप्लिट खालामनो हायाखै। 400 नांबावथारगौना नै WT खौ माब्ला कमप्लिट खालामनो हागोन, एसे दुखु जालायबाय नै आंहा। हागोन।
लासै लासैनो खालामथारनोसै। लासै लासै औ मैया कमप्लिट खालामबाय मैया 1K खालामनो हाथारबाय। ओमफ्राय दा नैबे 400 वाट्स टाइमखौ आङो लाइभ होनानै कमप्लिट खालामथारसै। थेंकिउ थाबाय आंनिफ्रायबो गोजोननाय थाबाय। मैया 1K खालामनो हानायखाय एसे गोसोआ गोजोननाय मोनदों। बेनिफ्राय नैबेखौ आरो खालामनो हाबावबा मनिटाइस खालामनो हाबावबा आरो बांसिन गोजोननाय मोनबावगोन आरो। 400ल'सैथ' बारा नांनाय नंला। 400खौ बारा गोबा 15 दिनखौ हमना लाबाय आरो आं 15 दिनसोखौ होबाय थानोसै आरो। आंहासो माला जाबावगोन। नोंना बेसेबां नांबावगौ माबायालाय नोंनाथ' माबा लोगोआ 1Kआथ' बारखाबाय नोंहा माबाया WTआ बेसेबां नांबावगौ? वाच टाइमा बेसेबां नांबावगौ नोंहा? वाच टाइमा बेसेबां नांबावगौ? जेबोआनो जायाखै। आइया माथो नों सानफ्रामबो होयो लाइफ मा जेबोआनो जायाखै जाखो आंहाथ' थांबाय दा 2000थ' थांबाय दा 2000सो जाबाय दा जानायालाय नङा होमबा ना बारबाय? ए बारा जायाखै माथो। नांबावगौथ'। होबाय था बिदिनो होबाय था एसे खस्थ' खालामनांगोन आरो मबाइलखौ गंनै गंथामसो लाफानानै अन खालामफा गंनै गंथामसो लाफानानै अन खालामफा। आंबा फिसाजोनि फिसाज्लानि हिनजावनि गासिखौबो लाफाजोबनानै नुवाखै नों बेबो नैबे मोनसेयाबो आरो दंबावो नै बिदिनो दंबावो बिदिनो होफाजोबो आं माने अब्लासो जागोन दा। आं हरनि 2टायाव होबाय। दहायबो हरनि 2टानिफ्राय दहायो 5थासोआव बन्द' खालामफैबाय आं। 5थासोआव बन्द' खालामनानै नै दानि आङो आरो 7थानिफ्राय होबावबाय। बिदि नन स्टप होगासिनो माने आं। साबाबो 799ल' जादों न'। एखदमबारे माबानो हाथारा बोसोरसे बारदोंबा हले नोङो एकदम माने लाबोनो हाथारा एकदम गंबा 6थासो नांथारगोन नोंनो मबाइला। नन स्टप होनांगोन बोसोरसे बारबा हले। सानसेयाव सानसे गाहाम होनांगोन नोङो लाइफखौ होमबासो नोङो गोर दावखोनो हागोन। फुरा सोखाजोबनानै माबाखौ एमबिखौ फुरा सोखादो होबाय थादो। बाराथ' नांला नांनायालाय नोंनाबो नै 799ल' जाखाबायथ' बारा नांला। मालायनावबो लाइभआव थांनानै बिहैलाबायनांगौ। एकदमबारे हारसा बांगाल सावथालनावबाबो थांनानैबाबो बिहैलाबायनांगौ। अब्ला होमारो होनायालाय। आं हारसाफोरनावबो थांनानै बिहैलाबायनानै मोनदों आरो माखासे एसे मोनदों। बिदिनो सोरनावबा बे हिन्दी भाषिफोरनाव थांनानैबाबो एसे बिनानै मोनहैदों। बिदि आरो मोननांगौल'सो नालाय बिदि खोथाया। ओमफ्राय साहा लोंबाय?
ओंखाम जाबाय दिनै मा ओंख्रि जागोन हनोखि नोंनाव डाइरेक्ट सोंथारबाय आं लोंथ'वाखै दे नाजाबाय थाबावदो आरो माथो उफायथ' गैला आं साहा फुदुंगासिनो र' दखानावबो साहा फानो नामा नोंस्रा गामियावनो ने नोंसिना दखाना माबायावनो मामोनलाय किसानफोरावनो नोंसिना माबाया दखाना जों हाबा जाहैनाय जों दा बे हाबा जाहैनायनिफ्राय बेसे गोजान थांबावनांगौ नोंसिना माबाया दङ हारसाफोर दङ नैबे जों थांनाया बे थांनायनिफ्राय बेसे गोजान थांबावगोन होनदां हनोखि नोंसोर गामिनि सासे आंनि जोनोम गामियासो किसानपुराना आदसा नोंनि जोनोम गामियासो किसानपुर ओमफ्राय नोंखौ बहा मोनलांखो होमबा नोङो बहा दङ दा नोंखौ बहा मोनलांखो किसानपुरनिफ्राय आं आरो किसानपुरावसो मोनबोदों नामा सानदों आंना साननाया उल्था जादोंलाय आरो दे खोन्थाहरथ' किसानपुरनिफ्राय बहा मोनलांखो नोंखौ ओमफ्राय सोमलिगुरि गामि सोमलिगुरियाबा बहा दङ खाथियानो जायो खाथियानो जायो ने बै जयन्त मसाहारिखौ सिनायोमोन नोंसोर गामिनिया नोंसोर गामिनिनो जयन्त मसाहारि बे माबायाव मावो ना दिफेन्सआव मावो डाक्टार मावो फार्मासि मावो जयन्त मुसाहारि सिनायगोन दा औ सिनायो न' आंनि न' खाथियावनो आंनि न' खाथियावनो बेहा बेयाव नोंसोर गामिनिफ्राय बेयाव खारबोबाय आरो जेनेबा उदालगुरियाव बियो जयन्त मसाहारिया हिनजावाथ' उदालगुरिनिखा आंनि न' खाथियावनो बेहा जोङो मोनसे समाजावनो आरो दा जोङो मोनसे समाजावनो दङ आरो जेनेबा आंनि गामियावनो दंफैयो दा जयन्त मोसाहारिया सोमलिगुरि सिमलगुरि ना सोमलिगुरि होनखो सोमलिगुरि गामियावनो मोनबोदों सोमलिगुरिया बबेथिं जायो देलाय खोन्थाहरबाव सोमलिगुरिया बबेथिं जायो मा खाथि जायो जायगाफोरखौ एसे सेन्टारफोरखौ खोन्था
सेन्टारफोरखौबो एसे खोन्थाफानांगौ माने मोनसेल' डाइरेक्ट बुङोबा बारा मोनथिनो नागिरा नालाय जेनेबा उमुखनिफ्राय उमुख खाथियाव जायो बिदिखौ खोन्थाफानांगौ आरो होमबा थाब मोनसै बिनि उनाव दावहारु फिसाज्लाया रांखौ लानानै न'निफ्राय ओंखारलांबाय जै बियो ओंखारलांबाय बेनि उनावसो बिफाया लाइजामखौ नुनानै गावनि फिसाज्ला दावहारुआ सोरनिबा फिसाजो आलारिखौ खावना लांखारनायनि बिजिरसालियाव मोनसे गेदेर बिसार होजायनायनि खोथा समाजारि माहारिया मान सनमान गोनां थेंगोना मास्टारा दिनै फिसाज्लानि खैसाराव गोग्लैनांनानै जोबोद लाजिनाय मोनदों आरो न'निफ्राय बाहेरावनो जोबोद लाजिनाय मोनदों मानोना सासेनि खुगानिफ्राय गुबुन सासेया बाथ्राखौ मिथिनानै थेंगोनानि मोखां नुब्लानो माबायदि बाथ्रा खोथा सोंनो जंखायबायो एखनबा फिन होनो बानानै न'आवनो दलरै दाउसा मावरिया बायदि जिंगासिनानै थाग्रासो जालांबाय थेंगोना मास्टारा एसेबां मोजां बिनि संसारा दिनै गेसाव हाखराव गाब्रनानै बायग्रेबलांनोसो लामा लाबाय गोसो मोदोम बायफ्लेनानै एखनबा सानसै दिनैनि बर' फिसाफ्रा हारिनि राव हारिमु थुनलाइ जेखौबो मिथि रोंलिया सिबि रोंलिया समाजखान्थि रांखान्थि राजखान्थि सिनाय रोंलिया बुजिनो रोंलिया नोरोगनि एम्फौसो जासिनलांबाय मालाय हारिया जेरैबो खामानि मावनानै दावगालांगासिनो दङ नाथाय बर' फिसाफ्रा गावखौल' सानना गावनि उदैखौल' बुंहोना जेब्लाबो गासै हालाय हाफाय दावराव दावसि गावजों गाव दानलाय सुलाय नै दाखालिसो 2 मार्च 2010 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा बड'लेण्ड दाबिखौ बोखांफिननाय जाबाय होनना फोसावनायखौ खोनानो मोन्दों थारैनो बर'फोरा खौसे जामारबाय मानोना थांनाय 10 सेप्तेम्बर बरमा कलेजनि लांगोनायाव जालांनाय अल पार्टी अर्गेनाइजेसन एन्ड इन्टेलिजेन्स मिट अफ बड'स मुंनि मोनसे
गेवलां जथुम्मायाव उदां बड'लेण्ड सोरजिनो गोख्रों थांखि लानो हानाया बर'फोरनि सुखुनि मोनसे जारिमिन सोरजिफुंनाय। गमामायैनो 18 आरो 10 सेप्तेम्बर खालि बिटिसि खुंथायनि मावख' नमानि लांगोनायाव बर'फ्रा गोजोन खौसेथिनि थाखाय बर'फोरनि गासै आफाद आरो गौथुमफोरखौ खौसेयै लिंथुमनानै बर' माहारियारि खौसेथि जथुम्माखौ जाफुंसार होनानै साफ्रोमबो बर' सुबुंफ्रा गावजों गाव गोरोन्थि जुजिलायनाय हिंसा हिंसि गावजों गाव गाग्लोबनाय सिथारलायनाय हाबाफोरखौ ज्राब गारनानै अनलायनायनि गेजेरजों बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय खौसेथियै जुजिनो थांखि लानो हानाय जोबोद खहाब गोनां जाथारदों। आलादा रायजोखौ खुंनायाव बर' फिसाफ्रा दिनै समाज बेसेबां सांग्रां बे बाथ्राखौसो सानग्रोनांगौ जायो। निहाय राजा बिमा माखो सानहाबबाय थाखो फिसाखौ बायख'नायनि माबा मोनसे राहा दुखुजों बुंनानै थुनलाइस्रिनि गाबनाय राव अब्लासो सांग्रां नुग्रा जानानै फिसाइ थेंगोनाया खनसे हांमा गोलाव सुरनानै बुङो, दालाय माथो खालामनांगौ जाखो? आदालतआव दाहाय थांनानै माबा मोनसे राहा खालामहैब्ला माथो जाबावगोन? जि जानांगौ गासै जाजोबलांबाय। आं जेबो बुंनो रोंलिया। बिफा, नों फिसाखौ मा खालामनो सानखो? आं माथो खालामनो हानो? दायानो नोंहासो खालामबावदों माथो। बे बाराव थेंगोनानि देरा गिजि आरो धोन सम्फथिखौ फानजोब नाङाबाबो गाहाम जासिगोन। नाथाय आफा गसाइनि सेराव थांनानै बोर लाहैनांसिगोन। फागुना जेबोला गाइसमोन, आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'नोसै। गोबां सम दायो गथ'फोरखौ कलेजाव लांनाय सम जाबाय आरो एसे ब्रेकफास्ट खालामनानै ओमफ्राय स्कुलाव थांसै आरो बिदिनो सम सम लोगो मोनबाय थागोन। आंनिफ्राय बेखौनो रिकुवेस्ट खालामनाय थाबाय, बयबो बिदिनो लाइफआव
मदद होफैनायनि थाखाय आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय।